नोंसोरो बेबायदि आरज खालामदो। ओ जोंनि सोरगोआव थानाय आफा, नोंनि गोथार मुङा मान गोनां जाथों। नोंनि रायजोआ फैथों। नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै बुहुमावबो बेबादिनो जाथों। जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो। जेरै गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ जोङो निमाहा होयो, बेबादिनो जोंनि दाय मावनायखौ निमाहा हो। जोंखौ आन्जाराव दालां, सैताननि आखाइनिफ्राय जोंखौ बासाय। मानोना रायजोआ, बोलोआ आरो समायनाया जोबथारा जासे नोंनिनो। आमेन। बे आरजखौ फोरबोनि फोरोंनाय आरज, लर्ड्स प्रेयार होननानै बुंनाय जायो, जायखौ जोङो माथाइनि 6:9-13 सिरियाव मोननो हायो। अनजाग्राफोर, दिनै आङो नोंथांमोननो बेनिनो बिसय बुंनो नागिरदों, मानोना आङो कमेन्टआव मोनसे सोंलुखौ मोननो हाबाय। दा बेनि थाखाय बे भिडिअखौ बानायनो एबा बेखौ मिथिहोनो होननानै जों बयबो सावरायलायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैबाय। आरो बेनि गुबै सोंलुआनो जादों जाहैबाय, लर्ड्स प्रेयार, बे फोरबोनि फोरोंनाय आरजखौ बबे समाव खालामनो नांगौ आरो बबे समाव खालामोब्ला बयनिख्रुइ मोजांसिन जायो, बे बाथ्राखौ बिथाङा सोंदों। दा बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन, दिनैनि भिडिअआव जोङो बेखौनो सावरायगोन दि जे फोरबो फोरोंनाय आरजखौ जोङो बबे समाव खालामनो नांगौ, बबे समाव खालामोब्ला बयनिख्रुइ मोजांसिन जायो। दा बेनिखाय अनजाग्राफोर, गासैबो बाथ्राफोरखौ मोजाङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि भिडिअआ जों साफ्रोमनिबो थाखाय गोबां गोनांथि जागोन, मानोना जों बयबो बे आरजखौ खालामो, नाथाय बबे समाव खालामनो नांगौ, माबायदि खालामनो नांगौ, गोबां समाव जोंहा सोंलु थायो आरो गोबां समाव जों गोनो गोथो जानो हागौ। दा बेनिखायनो अनजाग्राफोर, भिडिअखौ जोबजासिम नाय। दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय जागोन। दे अब्ला जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। जेब्ला सासे बेक्तिया एबा सुबुङा फोरबोजों लोगोसे थानानै गोथौयै गोगोमै जुदि रोदा सुरलांनो हास्थायदोंब्ला एबा सानोब्ला आरजआ गोबां गोनांथिथार। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरनो आरजनि बाथ्रा बुंदोंमोन, आरो बे आरजनि बाथ्रायानो जादोंमोन लर्ड्स प्रेयार, जायखौ फोरबोनि फोरोंनाय आरज होननानै बुंदों। आरो बेयाव बुंनाय जिथु बाथ्राफोर, बे जाहैबाय केबल बाथ्रा सोदोबल' नङा, नाथाय बियो जाहैबाय इसोरजों लोगोसे सोमोन्दो लानायनि मोनसे बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बै आरजनि बिसय बुंदोंमोन, बै आरजनि बिसय बुंनाय समाव माबा मोनसे समखौ जिसु ख्रिस्ट'आ थि खालामनानै होआखै, जे बेखौ गिर्जा न'आवल' खालामनो नांगौ, बेखौ फुंनि समावल' खालामनो नांगौ, बेलासिनि समाव खालामनो नांगौ, मोनानि समाव खालामनो नांगौ, उन्दुनाय समाव खालामनो नांगौ, एबा बबेबा समाव खालामनो नांगौ। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ चेलाफोरनो बुङाखै। देट मिन्स, बेनि माने फोरबो फोरोंनाय आरजनि जिथु गोनांथि दङ, बे गोनांथिया मोनफ्रोमबो समावनो बियो गोहोम गोनां जागोन। मोनावबो जागोन, फुङावबो जागोन, गिर्जायावबो जागोन, फरायसालियावबो जागोन, बहाबाबो जागोन, गासै समावनो बिनि गोहोमा गोग्लैगोन एबा बे आरजनि गोनांथिया जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन, लर्ड्स प्रेयारा, फोरबो फोरोंनाय आरजआ माबायदि जागायजेनखौ जोङो बेखौ मिथिनाया मोजां, आरो बे जादों जाहैबाय मोनसे सोंलुनि गेजेरनिफ्राय बे जागायजेनबोदों। सासे चेलाया जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव सेराव फैनानै बुंबाय जे फोरबो, जोङो माबायदि आरज खालामनो नांगौ, जोंनो फोरों होननानै सासे चेलाया फैनानै बुंदोंमोन। अब्लाना जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बे आरजनि बिसय बुंदोंमोन, आरो बे आरजखौनो लर्ड्स प्रेयार होननानै बुङो, फोरबो फोरोंनाय आरज होननानै बुङो। आरो दिनैनि बे बुहुमाव क्रर ख्रिस्टियान सुबुंफोरा बे आरजखौ बुङो, बे आरजखौ खालामो। आरो बे आरजखौ खालामनाया जे केबल सोदोबल' बुंनाय जायो बे नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जे जोंखौ माबायदि खालामनो थिनदों, जों बेखौ उनसंनाय जायो। जेब्ला जोङो लर्ड्स प्रेयारखौ, फोरबो फोरोंनायखौ खालामो, अब्लाना जोङो फोरबोनि फोरोंनाय लामाखौ लायो, जों बेखौ दिन्थिनाय जायो, बेखौ खालामनाय जायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, हरनि उनाव जेब्ला फुङाव जोङो मेगन खेवो, अब्लानो बिसनायाव जेब्ला जोङो लर्ड्स प्रेयार एबा फोरबो फोरोंनाय आरजखौ जेब्ला जोङो बियो, बे जोंनि थाखाय मोनसे बोरगोनां सान जायो। मानोना जोङो सिखारनाय लोगो लोगोनो अ सोरगोआव थानाय आफा होननानै जों बुङो, आरो जोङो बै फोरबोखौ जोङो बाख्नायो, बै फोरबोखौ जोङो साबायखर बावो। आरो जेब्ला जोङो साबायखर बावो, जोंनि थाखाय बै साना बोरगोनां जायो। आरो जेब्ला जोङो बे लर्ड्स प्रेयारखौ जोङो खालामो, फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो जोङो जोंनि गासै सानसे मानि समखौ जोङो फोरबोनो गथायनानै होनाय जायो। आरो जेब्लानो जोङो सिखारनाय लोगो लोगोनो फोरबोनि फोरोंनाय बे आरजखौ खालामो, जों जोंनि गासै सानसे मानि समखौ गथायनाय जायो, जोंनियाव थानाय न'खरखौ गथायनाय जायो, जोंनि भबिसतखौ गथायनाय जायो, जोंनि न' बां, गथ' गथाय, जोंनि जि समफोर दं, मावनांगौ खामानिफोर दं, गासैखौबो गथायनाय
फोरोंनाय जायो आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि साना जागायजेनो आरो बे साना बोर गोनां जायो मानोना जोङो जोंनि सानखौ इसोरजों लोगोसे जोङो जागायजेनदों फोरबोजों रायज्लायनानै जोङो जागायजेनदों फोरबोखौ हामबाय होननानै जोङो जागायजेनदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे आर'जखौ जोङो सानजौफु समावबो बबेबा बेलासि समावबो बबेबा खामानि मावबाय थानाय समावबो जोङो खालामनो नांगौ एबा खालामनो हायो। मानोना अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि सानसे मानिनि समाव बे 24 घन्टा एबा सानसेनि 12 घन्टा दङ, 12 घन्टानि गेजेराव जोङो गोबां खामानि मावो आरो खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि गोसोफोरा माब्लाबा मेङो आरो लोगोसे बुहुमनि गोबां नुथायफोरजों, बुहुमनि गोबां खामानिफोरजों हयथ' जोंनि आत्मिक जिउफोरा लोरबां जालांबायनो बबेबा समाव हागौ। नाथाय जेब्ला जोङो सानसेमानि समनि बबेबा गेजेराव जेब्ला जोङो लर्डस प्रेयारखौ जों जेब्ला खालामगोन, अब्लाना जोंनि फोथायनाया आरोबाव मोनसे बोलोगोरायाव फैफिनबावगोन आरो जोंनो जे इसोरा होग्रा बे बाथ्राया जोंनियाव गोसोखांफिनगोन। जेरैहाय गिभ आस दिस डे आवर डेइलि ब्रेड, जोंनि दिनैनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो होननाया जोंखौ गोसोखांहोफिनबावगोन जे जोंनि गासै खामानि मावनायनि गेजेरजों जोंनो होग्राया सोर? फोरबोआल'सो। जोंनो गोग्गो देहा होग्राया, जोंनो जानाय लोंनायखौ होग्राया, जोंनि गाननाय जोमनायखौ होग्राया, जोंनि धोन दौलतफोरखौ होग्राया बेफोर गासैबो इसोरासो होननानै जोंनि गोसोआव बेफोर गासै बाथ्राफ्रा फैफिनबावगोन आरो जेब्ला बेफोर बाथ्राफ्रा जोंनि गोसोआव थाबाय थागोन अब्लाना जोंनि फोथायनायफोरा बोलोगोरा जागोन। बेनिखाय जों बबेबा सानजौफु समाव लर्डस प्रेयार खालामनाया गोरोन्थि नङा। जेब्लानो जोङो खालामो बे जोंखौ गोगोम खालामो। बेनिखाय जों सानसेनि बबेबा सम गेजेरावबो जों खालामनो हायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोङो जोंनि सानखौ लर्डस प्रेयार फोरबो फोरोंनाय आर'जनि गेजेरजों जागायजेनबाय। बबेबा सानजौफुनि समावबो जोङो आर'जखौ खालामबाय। दानाब्ला हरनि समावबो उन्दुनायनि सिगां जेब्ला जों बे आर'जखौ खालामगोन अब्लाना जोंनि गासै हरा बोर गोनां जागोन आरो जों जि सानसे मानि समाव जों जि खामानिफोरखौ मावबाय, हयथ' बैफोर खामानि मावनायनि गेजेरजों जोंहा गोरोन्थिफोर जानो हागौ, जेरावहाय जों मिथिया लाबानोबो माब्लाबा मिथिनानैबो जों गोरोन्थिफोर मावनो हागौ। नाथाय जेब्ला जोङो लर्डस प्रेयारखौ खालामगोन अब्लाना जोंनि गासै गोरोन्थि जानाय बै गोरोन्थि जानायखौ जों फोरबोनियाव मानिनाय जागोन, गंग्लायनाय जागोन आरो गावखौ दद्र' खालामनाय जागोन। मानोना बेयावहाय बुंनाय दङ, जेरै गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ जोङो निमाहा होयो, बेबादिनो जोंनि दाय मावनायखौ निमाहा हो, बेबायदि होननानै जोङो बुङो। दा बेनिखाय अनजासुनि बिसा नायगिरिफोर, जेब्ला जोंहा माबाफोर गोरोन्थि जायो, जों जुदि सोरखौबाफोर गाज्रि रायफ्लांबायदोंमोनब्ला, जों जुदि बेखौनो लानानै जुदि उन्दुयोब्ला, जों जुदि गुबुनखौ निमाहा होआलाबानो जुदि उन्दुयोब्ला, बियो अखानायैनि थाखाय, गुबुन साननि थाखाय बे जोंनि थाखाय गाज्रि जागोन। दा बिनिखाय जेब्ला जोङो बिसनायाव सहैयो, सानसे मानि खामानि मावनानै जों जेब्ला जिरायनो, अब्लाना जोङो जोंनि गासै गोरोन्थिफोरखौ जों फोरबोनियाव निमाहा बियो आरो बै जायफोरखौ जों गोरोन्थि मोनफ्लांदोंमोन, जायफोरा जोंखौ माबा मोनसे सानफ्लांदोंमोन, जों बैफोरखौबो निमाहा होयो आरो बेयो जोंनि थाखाय गोबां गोनांथिथार आरो बेयो जोंनि आत्माखौ बोलोगोरा खालामो। जेब्ला जोङो गुबुनखौ निमाहा होयो आरो फोरबोआबो जोंखौ निमाहा होगोन, जेब्ला जों गुबुनखौ निमाहा होगोन अब्लाना जोंनि आत्मायाव मोनसे बोलोआ फैफिनबावगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, जोंनि जिथु सानसे मानिनि खामानि मावनाय जोबनायनि जिथु सम दङ, रेस्टनि सम दङ, जिरायनायनि सम दङ, बै जिरायनायनि समावबो जोङो लर्डस प्रेयार फोरबो फोरोंनाय आर'जखौ खालामनानै जोङो सानसे मानि समखौ जोङो फोजोबनो नांगौ आरो बियो गोबां बोर गोनां। अनजाग्रा नायगिरि फोथायारि नोंथांमोन, बे आर'जखौ जे हारसिङैल' खालामनो नांगौ एबा हारसिंल'सो खालामनो हायो बे नङा। बे आर'जखौ जों फेमिलियावबो, न'खरावबो बाहायनो हायो, खौसेथियावबो जोङो बाहायनो हायो। जेब्ला न'खराव जों खौसेयै दङ, जों बयबो बे आर'जखौ खालामनो हायो आरो बे आर'जखौ खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथिया बाङो आरो लोगोसेयैनो जोङो बे आर'जखौ गिर्जा न' सिङावबो, गिर्जा जेब्ला जोङो जिरायो खुलुमनो सिबिनो थाखाय जेब्ला जों खौसेथि जायो, बै समावबो जोङो बे आर'जखौ बाहायनो हायो, गिर्जायाव जों बाहायनो हायो, जेरावहाय जों खौसेथियै इसोरखौ बाख्नायो, इसोरखौ खुलुमो, इसोरखौ सिबियो। जों बे आर'जनि गेजेरजों जों बै इसोरखौ गथायसेयै जोङो साबायखर होनो हायो। बेनि थाखाय सोरबा हारसिङा खालामनांगौ, सोरबा खौसेयै खालामनांगौ बे नङा, जों बयबो बे आर'जखौ खालामनो हायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोबनायाव दा बेखौनो बुंनो नागिरदों दि लर्डस प्रेयारनि बिसय बाइबेला बबेबा मोनसे थि समाव खालामनांगौ बेखौ बुङाखै। दा बेनि थाखाय जोङो फोरबो फोरोंनाय आर'जखौ जों जुदि
फुङाव खालामोब्ला बेबो मोजांनि बाथ्रा, बबेबा साननि बबेबा गेजेर समाव खालामदों बेबो मोजां बाथ्रा, हरनि समाव खालामदों बेबो मोजां बाथ्रा, जों खौसेयै खालामदों गिर्जानि समाव बेबो मोजां बाथ्रा, आरो हारसिङै खालामदों बेबो मोजां बाथ्रा, नखरै खालामदों बेबो मोजां बाथ्रा, आरो मोनफ्रोमबो समाव खालामगासिनो दङ बेबो मोजांनि बाथ्रा। नाथाय मोनसेल' बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, बेखौ जेन माबा मोनसे खन्थाइ आवरायनायफोर बायदि एरैनो जेन आवराया, नाथाय जेब्लानो फोरबो फोरोंनाय आरजखौ खालामो अब्लानो फोथायनाय गोसोजों गोसो गोरबोनिफ्राय बे आरजखौ खालामगोन, आरो जेब्ला गोसो गोरबोनिफ्राय फोथायनानै आरज खालामगोन बे आरजआ सोरगोसिम सहैगोन आरो नोंनि थाखाय दरजाखौ खेवगोन आरो नोंनि थाखाय बोरखौ सारस्रिगोन। दा बिनिखाय गोसोआव लाखिगोन, दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, फोरबो फोरोंनाय आरजनि थाखाय बबेबा थि सम गैया, बबेबा थि समावल'सो खालामनांगौ बे नङा। नाथाय जुदि सोरबाफोर हारसिङै जुदि साननानै लादोंब्ला जे लर्डस प्रेयारखौ आं बे समावल'सो खालामगोन होननानै, बे नोंथांनि बाथ्रा। नाथाय बाइबेला दिनै जोंनो बुङाखै फुंनि समाव खालाम, मोनानि समाव खालाम, हरनि समाव खालाम, बबेबा सानजौफुनि समाव खालाम, बे बाथ्राखौ बुङाखै। सोरबा हारसिंल' खालाम, खौसे खालाम, बे बाथ्राखौ बुङाखै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बाथ्राखौ बेसेयावनो फोजोबनोसै। फैबाय थानाय समाव गोदान बाथ्रा लानानै फैगोन। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।